जोंना बोरै मा होनो बेखौ सिंग्रापारा रिभिनिउ गामिनि माखासे बैसो जानाय आदामोन मादैमोन आरो बाजिमोन लोगो मोनदों बिथांमोनजों दसे मोगा मोगि सावरायना लानो नागिरदों बिनि गेजेरावनो सानै आदामोनखौ आं सोंनो नागिरदों आदा नोंथांनि मुङा मामोनलाय आंनिया फुकन चन्द्र बर' आरो आदाना आंनिया महन सिं बर' औ आदा नोंथांमोन गामियाव बा नोंथांमोननि एरियायाव बिटिसि सुक्ति जानायनि उनाव बिपिएफ दोलोआ बा बिपिएफ सरकारा नोंथांमोननि गामियाव मा मा खामानि मावनानै होबोखो डेभेलपमेन्टनि सायाव दिनै बिपिएफ सरकारा 20 बोसोर जाबाय बे 20 बोसोराव बे 20 बोसोरनि सिगाङो आगोल मामोन जों इखौ एसे मिथिगौ मानो होनोब्ला ओरैबायदिमोन बै समाव लामानि बाथ्रा फरायसालिनि बाथ्रा जानाय लोंनायनि बाथ्रा हाजिरा खामलानि बाथ्रा गासैबो एभ्रिथिं जेबो गैयामोन दिनै बे सरकाराव दा बिपिएफ बिटिसि जानायनि उनाव दिनैदि जोङो मुसि गांसे गैयामोन कम्बल गांसे गैयामोन दिनै जों न'आव थानो थाखायनो न' गंसेबो गैयामोन दिनै बेखौ जोङो मोनदो बिपिएफ सरकार जानाय समाव जों दा जों मोनदो आरो बेनि लोगोसेयावनो जोङो दिनै बुंनो हागौ रास्ता लामानि बाथ्रा दिनै जेबो लामा गैयामोन दिनै बिपिएफ सरकार जानाय लोगो लोगोनो बेखि मोनसे लामा जादों जोंहा जायनि थाखाय जीवन जाबननि थाखाय जोङो सुइच गेट मोनदो बिनि उनाव जोङो दा न'खर न'खर जोङो रेशन कार्ड होजोबनो हादो न'खर न'खर जोङो गेस मोनदो न'खर न'खर जोङो कारेन्टनि थाखाय बिना जोङो मिटार बक्स मोननाय जादों बेनो जोंनि डेभेलप बिनि थाखायनो जोङो बिपिएफ सरकारखौ जोङो बावनो हाया आरो जोङो दासान्दि जों फैगोन बिटिसि इलेक्सनाव दा अनसुमै खुंगुर बर'आ जोंनि एरियायाव गोलैयो 24 नं मुसलपुर कनस्टिटुयेन्सिनि जोङो दिनै अनसुमै सारखौनो जोङो भट होनानै देरहाहोबावगोन होननानै जों गासैबो जोङो जमा जादों आंनि बुंनाय बेखिनियानो आच्छा आदा बै नोंथांमोननि गामियाव जि लामा सामा बानायदों बेफोर लामा सामा बानायनाय आरो स्कुलनि खामानि मावना होनाय मन्दिरफोर बानायना होनाय सुइच गेट बानायना होनाय बेफोरखौ नोंथाङा नुनानै माबादि मोनदों आसलते बिथ' माने आंनि थाखाय नङा बियो माने पुरा सानजा सिंग्रापारा गामिनिनो मोनसे माने दुगाथाव बा देरगाथाव खोथा आसलते जोंहा फंबाय फुकन बर'आ जितु लामानि बाथ्रा बुंदो बेयो सैथो मानो होनोब्ला आंनि बैसोआ नै दा बर्तमान 44 बोसोर रानिं जागासिनो दं अर्थात सोलिफुदों आं मेगनजों नुनो मोनदों नैबे जोंनि जितु एलपि स्कुल बे नैबे बाथौफुरिनि जितु थांनाय लामा आरो बै गलबिल टु सिंग्रापारा माबा मा होनो बरिमाखा बिनिफ्राय मोनसेबो लामाया बियो थारमाने साइकेलजों थांजानाय नङामोन दिनै जोङो बयबो रायजोफोरा नुदों सिंग्रापाराल' नङा सारा बे ओनसोलनि मानसिफोरा बे लामाखौ नुनो मोनदों बाथौफुरिसिम माबायदि जोङो माने सौहैयो अर्थात बेखि मोनसे नैबे बुनबारिनि आगोलाव मोनसे दालां दङ आरो थिउ दैमानि बिथाङा बे माने दैमा थिउ दैमानि सायाव जितु दालां जाबाय गोदोयो बिटिसि सरकार नङिनि सिगां बियो खोब गाज्रि अबस्थामोन बेखौ दिनै बिटिसि सरकार जानायनि उनावहाय लोगो लोगो बिथां जै अनसुमै खुंगुर बर' बिथाङानो माने बानायनानै होदों बेखौ बयबो रायजोफोरा नुदों दिनै थांलाय फैलाया बाथौफुरि आरो मुसलपुरजों माने गोदोयो 1 घन्टा लायोमोनब्लाबो दाथ' मथा मथि 10-15 मिनिटनि गेजेरावनो जों सौहैनो हायो आरो बे पाब्लिक हेल्थनि इरिगेसननि खोथाया बिथां जानानै बे बारग' इएम माने भिटेस माने बिथाङानो नांथाबनानै माने बानायना होदों आरो बेयाव ओरैबायसा सुबिदा मोनदों माने बयबो सारा सिंग्रापाराल' नङा ओजोंहाय नमाथिसिमहालागै जितु बे माने इरिगेसननि जितु बान्दोनि जितु दै बियो आगोल जोंहा मोनसेबो केनेल मोजां नङामोन बिथाङा बे माने सुइच गेटखौ ओरैबायसा गावनि नाजानायजों बिथाङा जाफुंसार होनो हादों दिनै बिनि हयथ' फिथाइखौ बा दैखौ सारा बे ओनसोलनि माने सुबुंफोरानो थारमाने आबादाव थारमाने बाहायनो मोनदों आरो आबाद मावग्रा बिथांमोना थारमाने बाहायनो मोनगासिनो दङ दिनैबो नै सोलिगासिनो दङ दाथ' गायनाय फुनायनि दिन दिनै दैनि जोंनि बे माबायाव ओनसोलाव माने आंखाल गैया आरो गोदोथ' जोंनियाव माने आबादखौनो मावनो हायामोन दा बेखौ रायजोफोरा सासेबो नङा होननानै बुंनो हानाय नङा आरो बे जाबाय जोंनि बे इएम सारनि माने नाजानायनि बेलायाव अनसायनायनि सायाव जादों आरो आच्छा बे नोंथांमोननि जि खाथिजा थांनाय लामा सामा बेफोर जानानै थांबाय बेफोर लामा जानायनि उनाव माखासे फरायसुला बा फरायसुलिफोरा थांलाय फैलायाव मोजां जादों आरो ना बेथ' माने लामायाथ' दा माने बे मोनसे जोंनिया अबयसे बेखौ बुंनांगोन दै बे जितु नै बे बाथौफुरिनि बे लामा बे जोंनि बे
माने भितरजों हाबनाय आरो अर्थात बे ससेया दासिमबो माने जाफुंथ'वाखै आरो बेखौ हयथ' जोङो बुङाबाबो जोंनि माने माबा जागोन माने रायजोफोरा बयबो नुखादों बेखौ जादों होनब्ला थारमाने गनायनाय नङा जेनेबा बेयावथ' माने सिंग्रायाव फरायनाय आलारियाव फरायनाय कलागुरुआव फरायनाय बेयाव थारमाने उसुबिदा गैया होननानै जोङो बुंजायो आरो थांलाय फैलाया थारमाने खोब माने मोजां जाबाय आरो डेभेलप जादों आरो आद्रा आसा खालामो बे नोंथांमोननि बे थांलाय फैलाय लामाया ससे आद्रा जाना थानाया एबार बिपिएफ सरकारा देरहाबावोबा जाफुंगोन होननानै आं आसा खालामो आरोना बेखौथ' जोङो माने जोङो आसाखौथ' जों खालामखादों मानो होनबा आगोलनिफ्रायनो बिथांमोना माने सुबुंनि बा रायजोफोरनि मोजांनि खामानिनि खारैनो माने खामानि मावबोगासिनो जोंहा फोथायनाय दङ जों बेखौ माने फैगौ माबायाव इलेक्सनाव देरहानानै बिथांमोना माने मावफुंना होगोन होननानै आरो जों बेखौनो आसा खालामदों आरो रायजोफ्रा आচ্ছা फैबाय थानाय बा बिसायख'थियाव बा फैबाय थानाय इलेक्सनाव नोंथाङा नोंथांमोननि एरियानि गोलैनाय जेनेबा अनसुमै खुंगुर सार दङ बिथां राकेशमोन दङ बिथांमोननि गेजेराव नोंथाङा सोर सासे बिजाथिखौ नोंथाङा देरहासार जाजानो लुबैयो माने जोङो बेखौ बिनि फिननायखौ जोङो ओरैहाय थोंजोङै बुंनो हायो माने अनसुमै खुंगुर सारा जोंनिनो एकदम नांग्लासो माने नसुंसेनिनो बुंजायो जों बेखौ मोजाङै सिनायो जों बेखौ माने गोजान माने माबालायनानै होसोलायनानै थांनो गोनां जाया जे एकदम माने सिंग्राफाराजों माने माने नांजाबनाय खाथिनिनो बुंजायो आरो ओंखायनो जोङो बिथांनि माबाफोरखौ जोङो खामानि माबाफोरखौ जों मिन्थिखागौ गतिके फैगौ बिसायख'थियाव बिथांखौनो जोङो माने गासै रायजोफोरा मदद होनानै बिथांखौ माने गोबां माने भटआव जों बिथांखौ दा माने देरहागोन होननानै जोङो फोथायनाय दङ आरो आচ্ছা आरो नोंथांनि बुंनाय मथे बे नोंथांमोननि एरियानिफ्राय बिथांखौनो बिजाथि महरै गनायो आरोना गनायो बियो 100% बियो आচ্ছা बे बिथाङा बे दा अनसुमै खुंगुर सारनि बेलायाव एरियायावनो गेलेगोन सासे राकेश बिथां ब्रह्मखौ सिनायो नामा आंथ' बिथांनि माने महरखौ बिथाङा मा स्टाइलनि मानसि मा क्वालिफिकेसन दङ मा खामानि रायजोफोरनि मा मावना होदों आं बेफोरनि सोमोन्दै आं दासिम मथा-मथि आं सिनाया आरोना सिनाया आं बेखौ सिनाया आচ্ছা नोंथाङाथ' बिथां राकेशखौ सिनायाबा अनसुमै सारखौथ' नोंथाङा गोदोनिफ्रायनो सिनायखानाय आं सिनायखायो बेखौ आङो लोगोबो हमदों जोङो गामिनि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा जों बिथांजोंनो थोंजोङै रायज्लायनानै सुबिदाखौ जों समाधान खालामनानै लायो आरो आচ্ছা आदामोनजों सावरायनानै गोजोननाय मोनबाय आदामोननि माखासे फिसा फिलौ डेभेलपमेन्टनि बागै जों नुबायबो आरो आदामोना जोंनो खोन्थाबायबो गोजोननाय मोनदों आচ্ছা आङो सानैसो सोंबावनो नागिरदों अच्छा खुरी আপনার নাম তো কি আছে আমার নাম কবিতা বৈশ্য আর আপনার নাম তো বিনিতা বৈশ্য কি বিনিতা বৈশ্য আচ্ছা খুৰী আপনার এরিয়ার পৰা আমার এই এক্স ইএম অনসুমি খুংগুৰ স্যার বড়ুৱাই কি কাম কৰি দিছে মানে ডেভেলপমেন্টৰ কাৰণে বা উন্নতিৰ কাৰণে সারে উন্নতির কারণে করে দিছে রাস্তা ঘাট হয়েছে বা বয়সের মানুষগুলাই বৃদ্ধ পেনশন পাইছে বা জব কার্ড কারখানা সারের পড়াই হয়েছে এনেকে আর কিছু উন্নতি করে দিছে সারে রাস্তা ঘাট সুস্কেট দিছে স্কুলের কারণে কাম করে দিছে না স্কুলের কারণে কাপড় কানি দিছে লড়া ছোৱালী গিলা সুবিধা করে দিছে এনেকে দিছে আৰু মন্দির বা শিৱ মন্দির এটা বানালো সারে অলপ সহায় করছে তাৰপিছত এই অনসুমি সারত এগেইনস্টত যদি খেলি এবারে ইলেকশন খেলিব দুটা আছে নহয় আমার এরিয়াত আপনার এরিয়াত কোন আছিল তো রাকেশ ব্রহ্ম আর এজন অনসুমি সার এই দুটার মাজত আপনি কোনটো যুযুক্ত হাতু বিচাৰে আমি যোনজনৰ লগত চলি আহিয়ে আছো বৰ্তমান তেখেতে জয়যুক্ত হলে আমি ভাল পাম মানে অনসুমি সাৰৰ লগতে চলি আছো যিহেতুকে এতিয়া এই অনসুমি সাৰৰ এগেইনস্টত এবাৰ খেলিব ৰাকেশ ব্ৰহ্ম তেখেতে আপুনি চিনি পায় নেকি মই এনেকে চিনি নাপাওঁ কিন্তু সাৰক আৰু ভালকে জানো আৰু অনসুমি সাৰক ভালকে জানো পুৰা খুৰীৰ লগত আলোচনা কৰি ভাল লাগিল आচ্ছা मादै बे फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोननि एरियायाव गोलैनाय सोर सासे बिजाथिखौ देरहासार जाजानो लुबैयो जोङो दा देरहानायखौ जोङो दा अनसुमै सारखौनो जोङो आगोलनिफ्रायनो मिथिखायो आरो मायबा मोनसे माबा जाबाबो जोङो अनसुमै सारजोंनो जों रायलायो मोगा मोगि थांनानै जोङो बुङो जोंहा मा प्रब्लेम जादों बेफोरखौ बुंनानै जोङो सारा बुंबानो जोंखौ बिबाथि होयो ओमफ्राय बेनि सायावनो आरो जोङो साराबो होयो जोंखौ मदद ओमफ्राय बेखौनो जोङो सारखौनो देरहासानो लुगैयो आरो जोङो दा सारखौनो देरहानो सारखौनो आरो माखासे डेभेलपमेन्टनि खामानि जेनेबा लामा दथा बेफोरो आरो न' दुवार
आरो जब कार्डनि खामानि मावनायफोरावबो रेशन कार्डफोरावबो दा जों बिसोरो माबानायखायसो जोङो मोनदों नङाबाथ' आगोल मोनाखैमोन जोङो आरो बेफोर लामाफोराथ' जेबोआनो गैयामोन दिनै जोङो जोंनि गथ' देरनाय लोगो लोगोनो जोङो लामाफोरखौ मोजां नुबाय जोंनि फिसौ फिथाइयाबो मोजां नुलांसिगोन दा बेखौनो जों सारखौ देरहाजानो लुगैयो आरो दा आदसा मादै नोंथांमोननियाव नोंथांमोननि गामियाव सोरबाफोर न' मोनिफोर दंबायो नामा न'आथ' मोनिया सोरबा दङ दा गासैखौबोथ' खनसे लागैनो होनो हाया सोरबा स्किम बाय स्किमसो होनांगौ जाहैयो खनसे लागैनोलाय महा हानो दा जिखिनि मोननो दोङो बेखिनिखौ होबा जों मोजाङाव मोनगोन आरो दा गैजा रोङिफोरबो दोङो ना किसुमाना बेफोरखौ होनो हाबा जोंबो मोजां मोनगोन बे गैयिफोरा जाहाथे बे न'आवनो थानानै थैजासिम थानो हानाय खैथासो जेनेबा नोंथांमोननि गामियाव खैथासो न'खर मोनजाखो ओरैनो जोंनियाव दा खैजोनसो मोनखो दा आं एसां इदि माबाबो खालामनो हाया जेनेबा मोनबाय गोबाङानो मोनबाय मोनदों आरोना गोबाङानो मोनबाय मादैजों सावरायलायनानै गोजोननाय थाबाय